ओइ बाजै, ओइ एसे गोसायै गाख्रबबावनोसै। ओइ बाजै, बाजै न' दङ ना? ओइ बाजै। ए सोरो जोंखौ बासायफै जोंफोरखौ सोरो? बाजै नों न'आव दङ? औ भारत आं न'आवनो दङ। ओइ भारत जोंफोरखौ बासाय। मा? नोंसोरखौ मा खाना दोनदों नामा न' सिङाव? आं दा नोंसोरखौ बोरै बासायनो? मा थाला मारिजोबदों माथो? जोंफोरखौ बासायलै भारत। बे मैनास्रि बिहामजोआ जोंफोरखौ आलाय सिलाय खालामगासिनो। बिराद साजा होगासिनो जेबो दाय गैयैयाव नों जोंफोरखौ मिथिगौ ना भारत ओइ। नों सफैबाय मोजाङानो जादों दे इसोरनि अननायाव नों दिनै सफैबाय। बासाय जोंफोरखौ रायजोफोरखौ लाना फै। ओइ भारत बासाय। गड्डायाबो खरा जाना दङ। गड्डाखौबो खरा खालामना दोनदों मैनास्रिया आथिङाव बुफायनानै। आरो नै आंखौबो बुनानै खरा खालामना दोनदों। जोंफोर बिमा फिसा सानैखौबो बेसेबा आलाय सिलाय खालामगासिनो। ओंखाम मोनजाया जोंफोरो सप्तासेयाव बोथिसेबा बोथिनैल' होयो। जोंफोरखौ आलाय सिलाय खालामदों मिथिगौ ना? बिदिसो जाना दङ होमबा। थै आं मोनथिथारामोनलै। दिनैसो बोरैबा सोख खालामनानै हाबनानैसो दा नै मोनथिबायना। मैनास्रिया मोजां नङा। बिराद साजा होबाय जोंफोरखौ। नाथाय नोंसोरखौ मानो बेफोरबायदि खाना दोनखो? न' सिङाव मानो बेफोरबायदि थाला मारिना दोनखो? आरो मानो खरा खालामना दोनखो नोंसोरखौ? जोंनि न' हा गासैबो सम्पतिखौनो गावगायनि नामाव खालामजोबना होनांगौनो। जोंफोर आरो होआ होननायखाय आथिं सिफाय दोनबाय। आरो आंनि मोसौखौबो बिनो बुथारदों। मोसौनि आथिंखौबो बिनो सिफायना दोननानै सेस आंनि मोसौआ दुरबल जानानै थैलांदों सानायाव थानो हायैनि। बिराद आलाय सिलाय खालामगासिनो जोंफोरनि न'खरखौ बे मैनास्रिया। मावजि माने गानाखै मिथिगौ ना? जाहानियाव मासे मावजि दङमोन। बेखौबो बिस मुलि होनानै बुथारदों पापिया। दा नै जोंफोर बिमा फिसा सानैखौ खरा खालामना दोनदों। थाबायनो हाया जोंफोरो। मास मोनथामानो जाबाय खोमा जोंफोरखौ बेफोरबायदि दोननाया। बासा जोंफोरखौ भारत। मोनथिथारामोनलै आङो। गसाय एसेबांथ' बेफोरबायदि ना बिहामजोआ। फैथों र' बिहामजोआ। मानो बेफोरबायदि खालामनांगौ बिसोर बिमा फिसा सानैखौबो? थै मानसिफोराथ' जोंफोरखौसो गाज्रि सानोमोन। जोंफोर गाज्रि नङा, बे बिहामजोआसो डेन्जार। ओंखाम उखैदों आंखौ, दैबो गांदों आरो आंनि आबाद सनायाबो ओंखाम होआ जोंफोरनो। सप्तासेयाव बोथिसे बा बोथिनैल' होयो। बे सप्तासेयाव बोथिसे बोथिनै जानानै बोरै थांना थानो दे? बासायफै जोंफोरखौ बासायफै भारत फंबाय। बाजै आं दा बोरै बासायनो? बे मैनास्रि बिहामजोआ फैग्रोथों र' होगासिनो र' बिखौ। रायजोफोरखौ लाना फैदो। बे मैनास्रिखौ नेबाय थानांला। बाजै मैनास्रियालाय फैखासिगोन ना। आसरित मोनबाय आङो। बे मैनास्रिया बेफोरबायदि खालाममारदों मानि जाहोनाव? थारैनो धोन सम्पतिखौ गावगायनि नाम खालामिखाय बेफोरबायदि खालामना दोनबाय नामा बिसोरखौलाय? आरो मोसौखौबो मैनास्रियासो बुथारदों होनबा? आयौ एसेबां अन्थाव बाथाव जार्सि गायमोन। थै बे बिहामजोआ एसेबां बेफोरबायदि खालामनो हादोंना? माथो बिसोरसो बिहामजोखौ साजा होसोयोमोनलै आगोलो। माने बिहामजोखौसो दोखो खामानि मावनो होयोमोन माथो। आब्रिथारसोमोन बिहामजोआ। रायजोफोरखौ लिंनायनि सिगां आङो मैनास्रि बिहामजोजों रायज्लायग्रोना लानि। दाबा मा जाहोना? बिहामजोआथ' एसेबांबो बेफोरबायदि नङामोनलै। फंबाय भारत, नुदोंना? नोंसोर जोंफोरखौसो गाज्रि सानोमोन। मानसिफोरा जोंफोरखौसो साजा होयो सानोमोन मैनास्रिखौ। सैमा बायदि बाहायो सानोमोन ना? नाथाय बियो जोंफोरखौसो सैमा बायदि बाहायो। जोंफोर बाहायामोन। बाजै सिरि थाथ'नाय फैखासिगोन बिहामजोआ एकदम 5 मिनिट। थांलायनोसै किसमिसखौ लायनो। स्कुटिखौनो गंसे बायनांसिगोनहाय, नाथाय फैसाबो गैया जादोंना। नेरसोनाथ' बायना होगोन होननानै बुंबाय थादोंमोन नाथाय फैसानिनो एसे प्रब्लेम जागासिनो ना। फैसायालाय दङमोन नाथाय हा एसे बायबायना बेयावनो थांजोब्बाय। मोस्रोम, नोङो किसमिस जायैखौ दाबो लायनो थाङाखै? नै थांनि ओंखामबो संबायना बेयावनो गोबाव जाबाय। दा आरो गारि नेलाय, बेयावनो एसे टाइम थांसै। आंनिबा नों गंसे गारिखौनो लामारनांसिगौमोनलै। फैसा थानायबाथ' बायना होनो हागौमोन, हा बायनायावनो थांबायना।
औलै बेखौनोथ' सानगासिनो स्कुटि गंसे नांथारगौमोन आरो बायबाबो एसे मोजांखौनो बायखानांसिगोनलै नङाबा मोस्रोम मोनसे खामानि मावाखै मानो मा नोंसोरनि खोजानाया माथो नोंसोर खोजाना मोन्दोंमोननो बेखौ रानगोन होनना बुंदोंमोन माथो मा दाबो रानला नामा रानना लादो ना राना राननांगौमोनलै दा बे थिलुआनो एसे फाल्तु खालामगासिनो ना खोजानाखौ खोजानानि बागै बुंबानो एसे बोरैबा खालामोना मानसिया बोरैबा खालामबालाय मा जानो नोंसोरसो मोन्दोंमोन ना खोजानाखौ नोंसोरलाय माथो बुंखादोंमोननो सिगां बुंनाय दोनखायोमोननो खोजानाखौ रानगोन होननानै जेनेबा नोंसोरथ' सानसे समाव रायज्लायाखैमोन होनबा समान समान रानना लागोन होननानै औ रायज्लायदोंमोन रायज्लायनाया खेबसे राननांगौमोनथ' र' खोजानाखौ र' आं आब'जों रायज्लायगोन र' गाबोनो मोजाङै रानना लाबाबो जायो न' नेरसोन जेनेबा दाथ' जोंनियाबो गथ' गथाय जाबायना फैसाया नांगौनिफ्राय बांसिनसो नांगौ जाबाय थासिनो आंनिबा रानना लानायानो मोजां सानसे नङा सानसेबाबोथ' रानना लाखागोन ना औ नंगौबोथ' आरो बिनिया बाल हिनजावानो एसे बोरैबालै हिनजावा बोरैबा जानालाय मा जानो खोजानाखौलाय नोंसो नुग्राखैमोन होनबा खोजानाखौ आंनोथ' नुग्रोदोंमोन खोनार' आंबो बावलायलांबाय ना बिबारि आब'आसो नुग्रोदोंमोन जायखिजाया जों सानैयानो मोनदोंमोन आरो दा टिल्लुनि हिनजावासो जोंनो खोजानाखौ होगोन ना होलाबा बेफोरबायदि बुंबा जागोन नामा नोंसोरनि बाहागोखौ नोंसोर लाबोखानांगोन ना बिनि हिनजावालाय मा दे बिनि हिनजावखौलाय मानो गिनांगौ दे नोंसोरनिसो खोजाना थेवब्लाबो नांगोलायनायसो जागोन नामायबा बेखौबो गिनानै दङ र' नोंसोरनि खोजाना बे हारसिं राज खालामबा जागोन नामा बे हारसिं महारानि बायदि दिन्थिबा जागोन नामा रानना ला जोंनोबो नांगौ ना आं रायज्लायगोन र' आब'जों खोजानानि बागै रावनोबो खिन्थानाङा दे आइनोबो खिन्थानाङा खिन्थायालै आं मानो खिन्थानो आंनि खिन्थानायखौ नोङो टेनसन लानाङा दा खोजानाखौसो नों टेनसन ला राननायखौ दा नोंनो स्कुटि गंसे नांगौ जादों नोङो दा बे बेटारि गारियावसो थांलाय फैलाय खालामगासिनो आरामसे खोजानाखौ राननानै फाननानै नोङो स्कुटि गंसे बायना लादो मोजां नायनानै माखौथ' मा सानफ्रोमबो बै थं गारियाव थांलाय फैलाय खालामनांगौ दे अबेसे नंमारगौबो न' नेरसोन र' आं गाबोन मोजाङै रायज्लायमारगोन र' आब'जों मोजाङै सानैबो रायज्लायनानै ओमफ्राय राननो थांसै रानदो राननांसिगोन र' बिथिंजाय आरो आब'आबो बिमा जासिगोन औ नंमारगौथ' बिनियाबो खरसाया बारायसिगोनानो गथ' गथाय जाबाथाय आरो खरसायालाय बारायखागोन बेनि थाखायथ' खोजानखौ रानना लादो ओमफ्राय थाल्ला खालामना लादो नोंसोरो जागोन दे आयौ थांसैहाय आंहा लायनो गथ'आ अबा नेबाय थागोन दे थां गथ'आ हारसिं फैनो नागिरो आंनो फैनो होआ गिनाय मोनो आङो एकदम गारि मथर बोरैबा बुरजाथार जाजोब्बायहाय दा बे हाजारबाबो बारा देरथ'वाखैना आं गिनाय मोनो दे थांलायनो थांदो आंबो थांसै दे थां माथो बिहामजोआ दाबो सफैला आंनि आरो हिनजावा बारा गोबाव जाबा दानो सोबसो खालामसिगोन बे बिहामजोजों रायज्लायना थांथारगोन आं दिनै मानो न'आव थाला मारिना दोनदों बिसोरखौ मानो ओंखारनो होआखै र' आं सोंथारगोन दिनै भारत दादिया मानो बेयाव जिरायना थाखो दहायनिफ्रायनो थांनो रोङाखै नामा मानो थामारदों बेयाव जिरायनानै बियो बिहामजो नों फैबाय औ दादै आं फैबाय बिहामजो खाथियाव फैनाय बे दादियालाय आंखौलाय मानो लिंहरखो बिहामजो बेफोर मा हा मायो दादि आं मा खालामखो मा खालामखो मैनास्रि बिहामजो आं नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन नोङो बाजै आरो गबदानि आथिंखौ सिफायनानै न'आवनो नों खाना दोनदों न' सिङाव नों बोरै मिन्थिखौ दानि बावसो बाजैजों रायज्लायनानै फैबाय आङो नों साला बिसोरखौ बेफोरबायदि साजा होबाय दङ हा माथो सप्तासेयाव ओंखाम खेबसेबा खेबनैल' होयो नों मानो एसेबां गिदिर साजा होदों बिसोरखौ सम्पतिनि एसेबांबो लभिया जानाङालै बिहामजो नों दिनै सम्पतिनि लबावनो सानै मानसिखौ एसेबां गिदिर साजा होबाय दङ ओंखाम फोराननानै नों दोनदों बिसोर सानैखौ आरो न'आव थाला मारिना दोनदों दोनदों आं बिसोरखौ न'आव थाला मारिना दोनदों नंगौ बिसोरनि आथिङा खरा आंनो सिफायदों बिसोरनि आथिंखौ बिहामजो नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आं नोंखौ आब्रिसो सानदोंमोन नों दिनै सम्पतिनि लबावनो नों मानसि सानैखौ बेफोरबायदि खालामना दोनदों नोंहा मा इसेबो बोरैबा मोना नामा सम्पतिनि लबाव नङा दादै नों आंनि बाथ्राखौ मोजाङै खोनासंना लाग्रो जेबो खोनासङा आङो बिहामजो आंनो दानि बाजैया खिन्थाजोब्बाय बे जेरौसियालाय मा बानाय बुंदों आरो आंसो मिथिगौ आङो बिसोरखौ मानो बेफोरबायदि खालामबाय दं मिथिगौ ना बदला लादों आं बदला माने खिथेर मानो बुंनो थाङोबा बिसोर आंखौ सानसे समाव ओरैबायदि साजा होदोंमोन आरो बिसोर आंखौ खेबनै जाबाय बुथारनो नाजानाया मा दादै बिसोर आंखौ जेरैबायदि साजा होयोमोन आंनो ओंखामखौनो उदै बुंजासे होआमोन बिसोर बिहार फिसा सानैबो
बुनो लुबैबानो बुयोमोन माने गोसो जाबानो बुयोमोन माने आंखौ बिसोरो ओरैबायदि खस्थ' होदोंमोन ना सानसे समाव दैज्लां बोथोरावथ' बेसेबा थाम्फै फैयो आंनो बिसोरो मुस्रि गांसे होआमोन थाम्फैजों अरजा थानांगौमोन आङो ओंखामबो उदै बुंजासे होआमोन आंनो बिसोरो ना जाबाबो नानि सुपखौल' होना दोनोमोन बेदर जाबाबो बेदरनि हाराल' दरसे होना दोनोमोन आरो मोसौखौ बिसोरो बिमा फिसा सानैबो लोगो नांनानै बुथारदों माथो नोंसो बुथारदों आं मानो बुथारनो दे दादै आंथ' बेसेबा अनोसोमोन मोसौखौ सानसे बिसोरो आं न'आव गैयियाव मोसौनि आथिंखौ सिफायना दोनदों ओमफ्राय मोसौआ बेनिफ्रायनो खस्थ' मोननानै थैलांदों मावजि मासे दंमोन बेखौबो बुथारदों बिसोरो मावजि मोसौखौथ' बादो आंखौनो बिसोरो खेबनै मानि बुथारनो नाजादोंमोन बेनिखायनो बिसोरखौ साजा होदों आं एसे साजा सैमानिख्रुइबो बांसिन गाज्रि बाहायोमोन आंखौ सानफ्रोमबो भिखारिनि फिसा सैमानि फिसा होननानै आंखौ बिसोरो बुनो गोसो जाबानो बुयोमोन आरो बे गबदाया आंखौ बेसेदि दुखु होदों आंसो मिथिगौ आं थानायनि उनावबो बे आंखौथ' एसेबो सैयानो बेथ' आंनि मोखाङाव नाया आरो बेल' नङा दादै गबदाया बिराद गाज्रि बिनि गोसोआ गेसावसो मालायनि हिनजावफोरखौ माने गोसथोलाबायोमोन बियो ओमफ्राय बिदिनो सानसे हमजानानै आथिंखौ सिफायना दोनजादों बियो आंनो लागायना होदों ओरैबायदि गाज्रि ना दादै आंखौ बदला लानो हो साजा होबावगोन आं अहायाखै बिसोरखौ साजा होनो दादै प्लिज अननानै आंखौ साजा होबावनो हो नाथाय बेफोरबायदि खालामनोबो मोनाना गाज्रिजों गाज्रि जाफानो मोना दादै आंखौ साननैसो साजा होबावनो हो अननानै रावनिबो सिगाङाव खिन्थानाङा नाथाय हामा नङाना बेफोरबायदि साजा होबाय थानो हामगौ दादै आंखौ बिसोरो साजा होदोंमोन आरो आंनि मोसौखौ एसेबां खस्थ'यै बिसोरो बुथारदों पाप नांथों बिसोरनियाव साजा होनो हो आंखौ दादै एसे होमबासो आं गोसोखौ एसे गोजोननाय मोनगोन मास मोनसे साजा होबावगोन आं बिसोरखौ मास मोनसेनि उनाव आङो थांसै बेनिफ्राय नांला मास मोनसे मानि मा बुंबावनो बिसोरबो ओरैसो होमबा रागाखौथ' जोंगोनबो देनाय बिहामजो आं मोनथिगौ आं बुजि मोनो बेनिखायनोथ' दादै साजा होबावनो हो आंखौ मास मोनसे नङाबाबो 20 दिनखौ साजा होबावगोन आं बिसोरखौ बेनि उनाव आङो न'आव थांसै दादै प्लिज अननानै रावनोबो खिन्थानाङा जि खालि आं गोसोखौ गोजोननो मोनगोन बे दिनखालि आङो बिसोरखौ सानैखौबो हगारना होगोन बे गबदा आरो बाजैया एसेबांथ' गाज्रिमोन ना ओइ साला आंबो रागासो जोंलाय लांबाय होलै हो बिहामजो होबाव साजाखौ थेवब्लाबो बिहामजो 20 दिननि बारा साजा होनांला मानोना माने गाज्रिजों गाज्रि जाफानाङा हाजारबाबो 20 दिननि उनाव नोंबो न'आव थांदो नोंखौथ' बिसोरो सैखाला मोजां मोनखाया आंखौ बिसोरो थारैनो बिबै जामारसिगोन आरोना आङो बे समखौनो नेगासिनोमोन आङो संनोसै र' बिहामजोआबा माबा जानो लुबैदों माबा जानो लुबैयाखै आङो सोंनासो संनांगोन जा मैगं जानो लुबैयो बेखौनो संना होगोन आङो बेखौ ओरैबायदि माने गोसोखौ मोजां मोनदोंना खुसि मोनदों माने मा बुंबावनो आंनि लोखि बिहामजो सोंनायनि र' मा ओंख्रि संनांगौ आयै आयौ बिहामजो नों मानो फैखो आं थांनो नागिरदोंमोन ना आयै आं दिनै ओंखाम संनो हागोन दे बेसेथ' ओरैनो जिरायबाय थानो एकदम बरिं मोनलायबाय आं माने बालायलांबाय नाङारे बिहामजो नोंनिया हरखाबनो खर' गिदिंना होयो अबावबा गोलैफ्लांबा मा जागोन दे गोलैया दे आयै आंनिया दिनै खर' गिदिङाखै नाङाहाय बिहामजो अबावबा फटनो गिदिंना होबा मा जागोन दे आं हागोन दे ओरैनोबाबो गेसावसो संगोन ना जेबो खस्थ' मोना आं हागोन बिहामजो आयाबो दि आरो अबावबा बादुलिसो जानांगोन आङो बेफोरबायदि आसादि मोनजाबाय थाबा आयै जेबो नङाहाय आं संगोन ना आं दङ आंहा मोजांसो मोनो खामानि मावनो आंहा नुवाखै मोदोमाबो एसे रानबाय खामानि मावबाय थानांगौहाय होमबासो बेमार आजारफोराबो एसे गोमालाङो एक्सारसाइस खालामनाय रखम जायोना दे बिहामजो नोङो संनाङा दे लागिबा उनाव हामबाथाय संबानो जाबाय दिनै मा ओंख्रि जागोन बुंबानो जाबाय आं संगोन मा ओंख्रि जानो लुबैदों बेखौनो संना होगोन आं बिहामजो नोंनि गोसो आयै आंनियाथ' जिबाबो जायो दालिबाबो जायो आलुबाबो जायो आरो ओंख्रि गैयाबाबो जायो भाजा गोजाबाबो जागोन दे थेवब्लाबो बुंदो बिहामजो मा ओंख्रि संनांगौ ना दङ नाखौ दा माजों संनो बिहामजो लाफा दङ बिहामजो लाफाजों संनांगौ ना थास'बो दङ ना थास'जों संनांगौ ना आलुजों संनांगौ बिहामजो दे होमबा दिनै लाफाजोंनो संबानो जाबाय आयै जानो लुबैदोंबा नोङो बिहामजो लाफाजों दे आं बेखौनो संना होगोन दे जानो लुबैनायालाय लुबैदों दे लाफाजों नाखौ मोजाङै संना होगोन आङो ओमफ्राय फुलकबि दङ बेखौनो आलु एसे होनानै एवनोसै आङो थां बिहामजो नोङो उन्दुयै थां अबावबा खर' गिदिंबा दिगदार जागोन
मैयाबो गिदिङा होना हरखाबनो गिदिंना होननानै दिनै गिदिङाखै दे आयै मैया आंनिया एसे गिदिंखादोंमोन बेनोथ' दिनै हरखाबनो गिदिंनोबो हानाय ना बिहामजो थां उन्दुयै थां बरिं मोनदोंबालाय मबाइलफोरखौनो नायना थादो बिहामजो बादुलि खालाममारसिगोन नोङो आंखौ दे बादुलिबाबो जेबो नङालै बिहामजो आं दङ होनदोंना दे थांसै होमबा आङो नोंहा संबाय थादो हारसिंनो खमसे खम आयै मैगंखौथ' आंखौ सायनो हो नाङाहाय बिहामजो आं सायगोन ना दसेनो जागोन दे होमबालाय इसोरा बयनोबो बिबार बिहामजो बायसि बिहामजो होथोंहाय मा एसे मोजां खाफाल दङहाय आंहाबो एसेबां मोजां बिहामजो मोनदों बेथो